नै लोगोफोर, जोंहा दमासिनि सिगां सिगां फिथा जानो नागिरदों। सिबिंखौ एवनानै होख्रेमखांबाय आङो, भिडिअ लालायबाय थायासै आं। ओमफ्राय सबाइ होख्रेमनाय बायदि होख्रेमबायसो आं लोगोफोर, उवाल गाहेनाव देलायलायासै। सिनिजों सिबिंजों लगायबाय आं बेहाय। जानाय नायनां सिनिया नांदोंना नाङाखै। नांबाय। सिबिङा हारसिं गोदै खान्दां होननायानो हनै सासे लोगोफोर, बे जेबो मिथिया गोदै नामा। ओमफ्राय सिबिङा खिबा हारसिं गोदै जाखाबायना, सिनिसो लागायो। नै अनखौ दाबो बानायाखै आङो, अनखौ बानायसै। अनखौ दाबो बानायाखै आङो, दानो जायो फाग्ला। हनै आंना बेवाइ सनिया बेवाइनि फिथा बानायनायखौ जानो फैखाथारलायबाय। नोंबो जायो मा? जायाखै सना, नै दाबो फिथा। नोंनि फेभरेट गस्लाखौ बेसेबां आइ बे नों गानोमोन? गाननाङा दे मादै। र' बारा ओंखारलांथ'दो, नोंसोर सानैबो सिथि सिथा जायो। नै जौबो मावदों, माबाबो मैया एमाव देनायखौ फार्स्टआव सिगां देग्रोनानै फिथा जानो होननानै देदों आरो। ओमफ्राय खावसेखौ एमाव देबाय, एमाव देनोसो संनायमोन नालाय गासिबो ना। ओंखायनो हरावनो सिखारनानै जोङो जि जौ जुमाय एमाव थेमाव थिखोजोबना दोन लोगोफोर, अखा सिजालायनाय गगा मोननाया गुंग्राय गनानैसो दंबावो। ओमफ्राय फिथा बानायनायखौ आं मानि थाखाय भिडिअ लायासै लोगोफोर, भिडिअ फुल लानो नागिरदोंमोन आं। ओमफ्राय आंना हौवाया रागा जोंदों आरो, कारेन्टबो गैया नालाय, खालि मबाइल मबाइल भिडिअ भिडिअल' थसा सेरनानै फिथाया मोजां सावबा मा जायो होनबाय। ओमफ्राय ओंखायनो भिडिअ बानायासै आं, रागा जोंबाय नालाय। ओमफ्राय आं फिथाखौ सावखांबाय लोगोफोर, दा बे मोनसेल'सै मोननांगौआ, मोनसेल'सै नै लोगोफोर। ओमफ्राय ना आंना हौवाया मिथिया नालाय, सिबिङा हारसिं गोदैखा, मानो सिनि होनांगौ होनब्रा। ओमफ्राय फिथा सावनायावबो दै एसे होनानै नानांगौ नालाय, ओमफ्राय मालायफ्रा गोरानसो सावो, मानो दै होनांगौ, बिदि दै होयो नामा सोरबा होनना रागा जोंलाबायबायब्रा। मिथिया नालाय अमाखौबा बुन्दिखौ बुन्दा ना बुन्दि बेखौनो सिनाया बे लोगोफोर। ओमफ्राय दिनै अमा फिसा जानोसै नालाय, अमा फिसा जानोसै नालाय गन्द्रानि सावरि आरो लोगोफोर, गन्द्रा बानायनो औवा दानहैबाय दा बिसोरो। ओमफ्राय आं नै फिथाखौ सावखांजोब्बाय लोगोफोर। फिथाया मैया मोनायावनो देनाय नालाय एसे गावब्रादोंहाय लोगोफोर। नै र' लोगोफोर, नै अबेबा अबेबा गावब्रादोंहाय। नै लोगोफोर, आंनि फिथाया बिदिसो आरो, बे लास्टनि आद्रासो आरो लोगोफोर। नै मोनबाय लोगोफोर, नै मोननानै दं मोनसेया। लोगोफोर, सावरिनि दाख्लैनि अमा बुथारनाय अमा आथिं, अमा आथिंजों अमा आथिं गोरानजों सबायजों संसै नै लोगोफोर। सावरिनि बेदरा बेनो। ओमफ्राय टमेट'जों नाजों संसै लोगोफोर। सबाय एवबाय नै आङो अमा आथिंजों जानो। नै लोगोफोर, आंहा दा सबायखौ रुगासिनो दङ, कारेन्टबो गैया नालाय, नै मबाइला चार्ज गैया लोगोफोर। आंहा बिराद मोजां फुल भिडिअ लानो सानबाबो बेबायदिनो जायो आरो, सम सम मोजां भिडिअ लानो मोना। ओमफ्राय नैबाव अमा आथिं गोदानायखौ लोगोफोर खारै एसे होनानै रुबाय आङो, गुरै जाग्रोनायनि, गुरै जानायनि, नङाबा फिसाजो जानो हानाय नङा, जानोथ' लुगैखागोन नालाय। कुकारबो गैया नालाय, ओंखायनो खारै होनानै अरदाबावनो रुबाय आङो। नै इथिं सबाय रुबाय लोगोफोर, ओरै खामानिया मावगासिनो दं मावग्राफ्रा। ओइ सना माबे जाय भिडिअ लाबाथाय गावहाबो फैफाथारो आरो। मा सना मा जिउ आइ गावदां फिथा दांनि, कारेन्ट गैया ना सना? कारेन्ट दं। ओंखारदो ओंखारदो मा आंनि जिउ टर्सखौ होथेदो साला। एबारनासो जासिगोन गोरा गोरान, बेनिफ्राय गुरै गुरैसिनसो हेबनाय जायो, नङाबा होजागोनसो बालनि गाहाय हिनजाव गैजाया नालाय, मालाय हिनजाव गैदावबाय थायो। दरखं दोनाबा अमाया अबेजों हाबनांगौ? 응. 그 누르마. नै लोगोफोर, जोंना नैबे गारि दोनग्रा प्लास्टिकआ नै सायाव सेस जोमनाय उखुमा उखुम सायाव सेस जोमनाय नै। ओमफ्राय बेनिनो प्लास्टिक खोंनो दा हौवाया नै टाउनाव प्लास्टिक लाना फैदों। ओमफ्राय बेखौ बोखारसिगोन लोगोफोर, बेखौ बोखारनानै नै बेखौ गोदान होनोसै। ओमफ्राय अमा गन्द्रायावबो होनोसै। नालाय माबायदि जोमनाय नै, मालाबानो बोखारखांजोब्बाय आरो। मबाइल नायबाय बायनानै थालखौनो मोनस्लाबासै आङो। हारसिं हारसिं मावनांदों ना माबा बे नायनो दालाय नुखायाखै। बाबा बोखारजोब्बाय हारसिं। एलाय भिडिअ एलाय बाबा जोंनि बाबा। औ सनाथ' बोरमा लायसै।